दलांनि अबस्थायानो एसे मोजां बानायना होलां जासै बेखाले आयो इबाय लुंहा जाजोब्बाय नै दलाङा रायजो राजा नोंथांमोन दायो फैयै फैयै हरखाबै लाइमुथि सफैबाय दा एसे नायथिंलाबायलांनोसै लाइमुथि गामिखौ फैया गोबावसैमोन नालाय बारि बागान जोबथा जाथारबाय माथो आं बाहेरायाव ओंखारनि र' ओरैबायदि बारि बागान जाजोब्बाय नै मोजांथार मैखोम फुराना गामि नुबाय नुवाखै गय बागानफ्रा सारौ फालि बेसेबां बागान नायनो फैयै फैयै लाइमुथि बाजाराव सफैबाय नै सफैबाय होनब्ला लाइमुथि बाजार ओइ जों लागोनिफ्राय खारबोनायखौसो लोगो मोनफैबावबाय नै बेखौनो आरो फैनाय नामैनो लाइमुथि बाजारखौ एसे नोंथांमोननो देखायलांनोसै बेयाव नायदो नै बना लाइमुथि नै लाइमुथि बाजार सिगांनिफ्राय साबसिन जाबाय लाइमुथि बाजारा दायो गोदो जों गामिनि खारबोनायनि लोगो मोनो गयाखौ खुगा बुंजासे आखाबायनो मा मोनजायो नोंसिनि लाइमुथियाव मा मोनजायो बिदिनो चाइनिस आइटेम मोनो दे नोंबो लाइमुथि नामा नोंबो लाइमुथिनि नङालै साहा दखान बेलाय मा बुस्थु हा मा बुस्थु मबे औ साहा दखान हाब दाउ आथिं काबाब सावनायनि मा दिनाव बाजार जायोबा एसे दिन्थिलाबायलांनोसै रायजोफोर मा दखानफ्रा गिदिर गिदिर दङ नै देरबाय एसे बां गासिबो साहा दखान मा दिनाव बाजार जायो माथो लाइमुथिया बुधबार जों लागोनि बायदि दिनै बाजारमोन सेरें बेरें नै बाजारनि न' ओमफ्राय बेयाव लाइमुथि बाजारनि गेवलां फोथारावहाय माने सभा दङनो बेप्टिस्ट मिसननिफ्राय पिय'खुंग्रिं डिस्ट्रिक्ट चिरां बिटिआर आसाम मा इंलिस स्कुलनि मा इंलिस मिटिंसो नामखौ बाथ्राखौ मिथिले जायखिजाया बे 23निफ्राय जागोन आरो फेब्रुवारि 23निफ्राय स्टार्ट जागोन जाहैदों मा जागोन आं मिथिले रावखौबो लोगो मोनासै सोंनोबो दा अखाबो हाबाय नै फ्रि फ्रिनो जोंबो थांफिननांनायसै गया लोमजावल' जानानै थाबाय ओरै एसे देखायबावनोसै लाइमुथि बाजारखौ नोंथांमोननो ओमफ्राय न'आव थांनोसै मा सावनो माथो दामफ्रा माबायदि नोंसिनिजों साहाफ्रा थाइबा 10 थाखा जाग्रायालाय जाग्रा 10 थाखा सायालाय सा थाइबा ए मा सावदों नायनि र' मा बेखौ है मानसिफोरनो खोन्थालायबाय र' जोबखोना जागोनसो जाखो बाजारालाय बेयावबो नायनांगौलाय फैफेरनि जायगायावहाय नायलांजोबखानांगौ ए नै बुबावनायसो आंखौहाय नेरा हगारहरबा हनै आंखौ ओरैनो खेबबाय फैदों होनदोंदां सोरो थांफिननोसै अखाबो हाबाय आयु थास' मैगं मुथा बेसे लायो 10 थाखा मुथा 10 थाखा मुथा नोलै सिं साबना दैनि बेसर होनो दिखौ
देरबायानोथ' आयु जुब्रा ओरै सेरजों दंबावोसो नै मानसि गैथ'वा सानजौफुखाय उथायजोब्बाय नै दासो फानगोन ना जुदों जाखो दा जुखोना दासो फानदों औ दासो फानगोन दासो बेलासियावसो जाखायो ए बाजारानो ए बेलासियावसो जायोनो आदसा बेलासिनि बाजारसो दे आंलाय फुङावनो जायो सोंदोंमोन बिसिनासो गोबां दंथारो नै जाग्रा लोंग्राफ्रा गारामानो चावमिननो दा बेनो रायजो राजा नोंथांमोन लाइमुथि बाजाराव मा दं मा गैया एसे देखायबाय नोंथांमोननो गोबावजों फैनायखाय नुबाय नायबाय बेनो दा एसे साबसिननिफ्राय साबसिन जाबोनो हमगासिनो दं आरो लोगोफ्रासो मै थांखांया दा लाइमुथिनिफ्राय फैफिननानै सामफुर दालां मोनफैफिनबाय दहाय थांनायावथ' खेबनाय जायाखिसै एबार खेबलांसिगोन दा गारिया उनाव फैगासिनो नै दलांनि अबस्थाया नै एसे मोजां बानायना होलां जासै खुनुरोखोम लासै लाबोखानांगौ नै ओमफ्राय बायला जिलानो आयै आंसो गाब्र'लाय लांथोंलायनोलै मावोबो नामा मावखादोंरा दे सामफुर दैनि दालां अबस्था गाज्रिलै दालाङा थाब बोरायबाय गभर्नमेन्ट बानायाना रायजोफोर बानायामोन जाखो मिथिले ओइ नैबे गैखाले आयै फैबाय लुंहे लुंहा जाजोब्बाय नै दलाङा फैबाय खुन्थियासो रोदेदलायदों नै एसे मोजां बेयाव गोगोम गामि दंसो बेवहाय RCC दलां नांसिगौ सुबिदा जासिगौ साबसिन जोब्बायलै जोंनि भिडिअ'आ बेखिनिखौ लास्रानानै फोजोबबाय रायजो राजा नोंथांमोना नुदोंब्ला शेयार खालामदो आरो बे दलांखौ थाब बानायदो RCC नो